BJP-आ 17 बोसोर सालायबाय UPPL BJP-आ दिनै 5 बोसोर सालायबाय बेसेयावबो जोङो गासैबो कर्मकर्तानिफ्राय लानानै ओनसोलनि सुबुंफोर डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै बेराफारसेनिफ्रायनो जों डिप्राइभ जानानै दं जों बेखौ नुसेयावबो दिनैबो जुदि जों सतर्क जानो रोङाब्ला निश्चय जोंनि भबिष्यतआ अन्धकार जागोन गुमा समस्तिनिफ्राय जों निर्दलीय हिसाबै जोङो गेलेनो जोङो रेडि साखाफारा जाबाय जों दा नमिनेसन गथायनो जों थांगासिनो दङ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय रायजो राजानि जेसेबांनाखि रंजा खुसि जे जों थांनानै जोङो नमिनेसन होनो थांगासिनो दं बिनिफ्राय आरो मोनसे गिदिरथार फोरमान जे जों देरहानाया दिनै रोखा जोङो दिनै रायजो राजानि अभाब अभिजगखौ जों दिनै मोनदांनानै जों रायजो राजाया जों खौसेयै जों जयैनो जोंनि बिजाथि हिसाबै आंखौ दिनै गावसोरो लुबैनायलाय रायजो राजाया दिनै आंबो बे हिसाबैनो दिनै मावनो ओंखारबोबाय आरो आंजों थानाय जेसेबांनाखि जोंनि टीमनि स्ट्राक्चारफोर दंमोन गुमा ब्लकआव बिथांमोना गासैबो जोंजोंनो दंजोबो गासैबो दा बेवहायनो नोंथांमोना नायनानै फोरमान मोनगोन जे बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनैहाय नायनानै मोनथिनो हागोन जे जोङो बे ओनसोलाव जों बेसेबांनाखि फेक्टर जानानै दंमोन नोंथांमोना दिनै फोरमानखौ मोनगोन आरो फैगौ 22 तारिख सेप्तेम्बरनि गेजेराव नोंथांमोना नुगोन जे जेरै भटनि दान जागोन नोंथांमोना गासैबो नुनो हागोन जे भट दानाव सोरनि थाखाय बांसिन जानानै ओंखारो निश्चय जोंखौ रावबो होबथानो हाया जों निर्दलीय पार्टिबाबो जोंखौ रावबो नेवसिनो हाया मानो होनबा रायजो राजाया आंजों दं रायजो राजाया जोंखौ सहाय मदद खालामबाय थादों रायजो राजाया लुबैदों गोथार निस्थार सासे जोंनो जेबो ब्लेम गैयै जोंनो सासे सोद्रोमा नांगौ बा जोंनो रायजोनि सहाय मदद लानो हानाय बा रायजोजों मोजां गाज्रि जोङो सम्पर्क लाखिनो हानाय व्यक्तिखौ जोङो रायजोफ्रा नांगौ होननानै बुंनायलाय नोंगौ जोङो दिनैहाय नमिनेसनखौ गथायनो जों आखायाव लादों जोंनि निश्चय जों फैबाय जों दा दिनै नमिनेसन थांगोन जों आरो जोङो देरहाथारगोन गुमा समस्तियाव आंजों फाइट जाथावथाव आङो दिनै गोबां खोथा बुंनो हागौ बेवहाय मानसिफ्रा केलकुलेसन खालामनो हायाखै बेवहाय केलकुलेसनाव फेइलार होननानै जों बुंनांगोन जाय बिथांमोना दिनै केन्डिडेट महरै थिसनजादों बिथांमोना मिथियाखै सोरबा सोरनिबा खौसाराव आन्दोआव ओरैनो फसंलाबाय जानाय बा दिनै बबेबा दोलोआ सोरखौबा भट दाननायनि खाथिरावहाय इउज खालामजानायखौ जों नुनो मोन्दों गोबां दिनै जोंनाव गुमा समस्तियाव माइनरिटि केन्डिडेट हिसाबै दिनै गसंनानै दङ बिथांमोना हमदांनो हायाखै जे बेवहाय माइनरिटि केन्डिडेटखौ जोङो मानो इसेबां बावहाय होनो गोनां जादों सोरबा दोलोनि मानसिफ्रा सोरबा मिथियाखै जानो हागौ खिन्थु सिङाव बिनि खोथाफ्रा बहुत माने गेम सोलिगासिनो दङ बेवहाय सोरखौबा देरहानायनि परिकल्पना सोलिगासिनो दङ नाथाय बेयो फेइलार जागोन बेयाव जोंनि बे दिनै निर्दलीय हिसाबै जोंनि बे रायजोफ्रा जे आंखौ मोननानै सिंनि खोथाखौ मिथिमोननानै जे रायजो राजा आंखौ सापर्ट होदों दिनै जोंखौ होबथानो हानाय नङा जों 100% जों देरहागोन आङो गैयाब्लाबो 18,000नि गोजौआव आं भट लानानै देरहानो हागोन बे जोंनि गुमा ओनसोलाव निश्चय आङो रायजो राजानि अभाब अभिजग आरो दुखु खस्थ'खौ आङो नुनानै आं मोनथिखानाय आरो जोंनि ओनसोलनिनो आङो गावनो खुद गुमा ओनसोलनि माने उथुमैनिफ्राय होननानै बुंजायो आङो जे आंनि न'आ सैथुपुर बलंजरानि बेनिखायनो आंनि खाथि आङो ओनसोलनि जेसेबांनाखि अभाब अभिजग जोंनिनाखि माने प्रब्लेमफोर आं मोनथिगौ बेनिखायनो जोङो सिगांग्रो हानि प्रब्लेमखौ जों सर्ट आउट खालामगोन आरो थांलाय फैलाय कमिउनिकेसनखौ आङो सर्ट आउट खालामगोन बेखौ मावफुंथारगोन आङो आरो लोगोसे बोथोर वाइसै जेरै गायनाय फुनायनि जानायनि अभाब अभिजग जोंनाव सोलियो गोबां समाव जोङो दाख्लै थांनाय सिजोनाव जोंनाव अखा गैयामोन अखा गैयिनि थाखाय जोंनाव ओनसोलाव गायनो फुनो हानाय केपासिटि फैयाखै बेबायदि हिसाबै जोङो अखा गैयियाव अखा दैनि बेबस्था खालामनो हानाय केपासिटिखौ जों खालामनांगोन आरो गोबां रायजो राजाफ्रा दिनै जोंनिया खामाय दामाय गैयैयाव जोंना सानसे माने ओरैनोसो थाबाय थायो दिना ओरैनो थांगारो नाथाय जोंनि फिसा गथ' गथाय खांनानै जोङो मोजां समाज दानायाव जों बहुद उन जानानै दं बेनिखायनो आङो बे ओनसोलाव माबा मोनसे गिदिर माबा मोनसे मावनानै दांनानै जानो हानाय दिनाव सानसेबाबो माबा मोनसे हाजिरा बायदि मावनानै जानो हानाय केपासिटिफोरखौबो जोङो लाबोनो थाखाय जों सेस्था खालामगोन जाहाथे जोंनि लामा सामा डेभेलपमेन्टनि गेजेरजों डाक्टारखानानि सुबिदानि गेजेरजों स्कुल कलेजनि सुबिदानि गेजेरजों थिग बेबायदिनो जोङो मावनानै दांनानै जानो हानाय केपासिटिनि सुबिदाखौबो जों निश्चय नायगोन मानो होनबा बे जोंनि रायजो राजानि थाखाय गोनां दरखारथार होननानै जोङो मिथिनो हायो आं उदां बिजाथि जानानै आं गुरैयै रायजो राजानिसिम खर' गंगायै खावलायहरो जे नोंथांमोन बयखौबो आं खावलायहरनो गोसो जादों नोंथांमोना नुबोखाबाय 2003आव
बिटिसि एकर्ड जाखांनायनि उननिफ्रायनो दिनैसिम 22 बोसोर जाबाय बे जोंनि गुमा ओनसोला रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गले गले खावलायदों खुलुमदों नोंथांमोनखौ गले गले खावलायहरदों जे नोंथांमोना बे समनिफ्राय नोंथांमोना सतर्क जानाया गोनांसै गोबां दलफ्रानो दिनै नोंथांमोनखौ बायदि बायदि खोथाजों प्रलबन खालामबोबाय प्रतिश्रुति मिसा होनानै नोंथांफोरखौ मिसगाइड खालामबोबाय एसेबां गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै नोंथांमोनानो नुखादों बेवहाय खनब्रैसिम इलेक्सन जानानै थांबाय खनब्रै इलेक्सन जानानै थांनायावबो दिनै गोबां दोलोफ्रा दिनै बिपिएफआ 17 बोसोर सालायबाय इउपिपिएल बिजेपिआ दिनै 5 बोसोर सालायबाय बेसेयावबो जोङो गासैबो कर्मकर्तानिफ्राय लानानै ओनसोलनि सुबुंफोर डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै बेराफारसेनिफ्रायनो जों डिप्राइभ जानानै दं जों बेखौ नुसेयावबो दिनैबो जुदि जों सतर्क जानो रोङाब्ला निस्सय जोंनि भबिष्यतआ अन्धकार जागोन बेनिखायनो आंनि गुरै गोसोआ नोंथांमोनखौ खावलायहरदों गले गले जे नोंथांमोना नैबे दिननिफ्राय जोङो सतर्क जानांगौ गोदाव सोराव भटखौ जों होनानै नस्थ' खालामनो नाङा सोरनिबा प्रलबन खालामनाय सोरनिबा हाजार पासस' लानानै जोङो माब्लाबाबो जोङो जोंनि फिउचारखौ अननाय खालामनाङा जोंनि बे 80 थाइसेनि भेलु जे 80 थाइसेनि बे भटनि भेलुखौ जों बुजिनो रोंनांगोन नङाब्ला जोंनि भबिष्यतआ जोंना अन्धकार जालांगोन जेरै गोबां प्रब्लेम जाबोबाय दासिमाव जों नुनो मोन्दों जे बिटिसि ओनसोलाव जेबायदि पावार फांसनफोर दंमोन पावार फांसनफ्रा दिनै दिनाव दिन दिनै माइनास जालांगासिनो दङ खहा जालांगासिनो दं बिनि थाखायनो आं नोंथांमोन रायजो राजाफोरखौ बुंदों जे जोङो बेराफारसेनिफ्राय समाज दानो हानायाव जों गोबां उइक जाबोबाय थाखा फैसानिफ्राय बेराफारसे जोङो थांनानै थानायनि बेलायाव जों गोबां प्रब्लेमाव फैबाय बेनिखायनो आं नोंथांमोन रायजो राजाफोरखौ गले गले खावलायदों एबारनि भट होनांगौआव नोंथांमोना खुनु दलखौ नायालासे दिनै जों बायदि निस्थार गोसोनि मानसिया जों दिनै गसंदोंब्ला नोंथांमोन रायजो राजानि थाखाय जों दिनै बिखा गावदोंब्ला नोंथांमोनाबो खनसे आंखौ अनसाय आं निस्सय नोंसोरनि जानानै आं खामानि मावगोन रायजो राजाफोर Long live! Long live! Long live! Long live! Vote hey! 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 जिंदाबाद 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 long live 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 Video